नायदो आरो बेसेबां गिदिर दख'ना नांगोन थ' बिराद बोरायबाय नोंनि फंबाय बायदि नुबायथ' आयौ डन्ट स्टप ना मा होनखोथाय डन्ट डिस्टार्ब डन्ट डिस्टार्ब होनदों इंलिश रायलायनायाबो डेन्जारलै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोननि जेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नायना मिनिगासिनो ओइ दाखुखा बेजों एफा बिसोर नायसाय मानसिया मारै खालामो मा दे खालामफिनलाय मारै खालामो खुबैया दे मामाय खालामफिनलाय दे मारै खालामो नुबाय बेलाय नों रायजागोन थ' हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नै आङो एकदम मोखां सुवा आरियानो खामानि एसे मावखांबाय जाखांबाय आरिखांबाय हाथाय मानजिखांबाय आरो ना मोखांसो सुवाखै आङो दुगैनो होननानैसो नै खानाय खानजं लालायनानै थादों आङो दुगैनो होननानैहाय ओमफ्राय दा नै खामानि मावनो लाग्रोदों आरो ना बिनि सिगांहाय दा नायलांबाय थाबानो जाबाय मा खालामनो नागिरदों मा मादों नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय दिनैनि ब्लगखौबो थ' नायलांबाय थादो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामसै ना मा होननानै बुंथों दा खालामखा दाबुखा हनै बेसो बुयो हनै ओरैजोंसो नै दाबु दे दाबो सायो मिथिबाय सायो दा खालाम ओइ नों दाबो ओंखाम जायाखैना मोजागोन ओइ बेलायथो दुस्थ' आयै स्टाइला दा खालामा बिदि खालामनाङा जोसैरा मा लाबोदों नै गोजां बोथोरनि मैगं आरि जाफैलायबाय बेफोरखौ नै बेथ' जानोसो लाबोदों जाहैबाय ओमफ्राय बे बुस्थुआ नै फुलिसो बेखौ गायनांगौ बेखौ गायग्रोना लानोसै ओमफ्राय नै जुंखाम आरि नै दुन्दिया जोंना दाबो जायाखै दुन्दिया जाजानाय जासिगोन बेखौ जाखांबानो बेखौ गायग्रोनानै लानोसै दे हासार लाबोबाय नै बे जाहैबाय खानस्रि हासार होननांगौ नामा गायगोना नै बेयावहाय एकदम माबा ट्रेक्टर होखाबाय खेबनै होदों ना बाबा खेब्रैसै माला खेब्रै जाखो दा बियो बान्दा कफि ना फुल कफिल' ना मोननैबो नङा मोननैबो लाबोदों नोङो फुलिखौ ए माबा बान्दा बेयाव बान्दा ओमफ्राय दा बे हासारखौहाय हाखर खुरनानै हाखरा माजों खुरगोन खन्थाजों खुरसै नै गायनो लाबोबाय हाखराबो नै खालामबाय ओरै फुरा लाइन खालामजोबखाबाय जाजोबखागोन थोजोबगोन दै बिसिमाव आग्लायबावगोनसो बेजोंहाय बान्दा कफि सान्दुं नांनायजों बान्दा कफि ओमफ्राय बैजोंहाय हनै बै सान्दुं नाङै खासिया खालामखानाय बेल' ए बै फुलकबिया खासिया नङा आरो खालामग्रोनानै लानोसै र' हाखरखौ खालामनानै मा होनदों औ ओमफ्राय ना गल खालामनो होनदोंमोन ए ओरैसो गायनो होयोना बेसिम माबानो बे साइकेलखौ लाग्रोसै ना साइकेल माबा थालिरलायखौ नाङा जाबाय औ हासारा नै बेखौहाय आरामसे सिफ्रुबाय ओरै नैबाव माखासे गायखांजोब्बाय बियो बेखौ एसे नायदो नै बेयाव हासार होबाय आङो ओमफ्रायहाय र' नै हैद नोंहालाय मा नै फुलि लानोसै ओरै रोदाखौ बेयावनो सोनोसै ओइ मा खालाम ओइ डन्ट कम आयौ डन्ट स्टप ना मा होनखोथाय डन्ट डिस्टार्ब डन्ट डिस्टार्ब होनदों इंलिश रायलायनायाबो डेन्जारलै गुलखौ खेबहरबायलां नै एसे नै बेफ्राव माबा माबि दंबा बेफोरखौ एसे साइड खालामदो बेजों हाया एसे गिसिखा ओरैजोंसो गोरान नै बेयाव बांसिन हासार होनांगौ ओमफ्रायहाय बेखौ ओरै एसे नारसोदो ओमफ्राय नैबे बिजौ नुजानाय जानांगौनो
बे गोजौ नुजाहोदो ओमफ्राय बेखौ ओरै हाखर बायदि खालामदो जाहाथे दैयाहाय दै होनांगौ नालाय दैया थानायनि आरो बेखौ ओइ नोंखौ आं हाला थांथां माबा लांथां नै हासारा होयै होयै बेयाव होखांबाय आङो एसे होखानानै लाजोबखाबाय जोबगुलायबाय ओमफ्राय बेजोंहाय नैबे गोरानजोंहाय बान्दा कफि गायनोसै नैबे बान्दा कफि बैजोंहाय दंबावो ओरैजोंहाय फुल कफि गायबावनांगौ दङ ओमफ्राय जोबजोबाखै आरोना ओइजोंहाय सायख्लुम फुल कफि गायगोन ओमफ्राय बेखौहाय दा गायग्रोनानै लानोसै हासार लायगोन हासार Hai henodu. Bye henodu. Let's go. Oi. Gulu. Tama minyak kisah dia hasar labai henodu. रेस्ट टाइम नै साहा लोंसै ओमफ्राय जाग्रा सान्दुं गोसायाव मेंबाय ना ओइ ओंखार नोंहाय मा नै बिया मैगंखौ जोङो बेखौनो माबा मोनलायोना मा होनो दाम खमनि लुबैयोना नङाबा बेसेबां खस्थ' जायो गायग्राफ्रासो मोनथिगोन दा नै दिनै खेबसे गायनायखौनो आङो बेसेबां सिनस्रि सालायनाय मोन्दों ओरैबायदि दसे नै सिनस्रि सानानै दसे रेस्ट लाबोलायनाङो नै एसे जोबां जाबाय बांद्राय गोबाव गैला बांद्राय बुरजा गैला ओइ नों दाहाब सासेखौ बेखौ होख्रावबाय थानांगौ जायो हासुइदो बेफोर नै गायनायफ्रा स्रां जाजोब्बाय हाजोब्बाय ओरैबायदि खस्थ' जालायखायो बे सोलुआवनो नै सिनस्रि साजोब्बाय आफा मा होनो बेखौ मा होनो बे आदै जिरायनाय दम साजोबखायो आरोना गायग्राफ्रासो मिथिगोन आरोना बेसेबां खस्थ' बेखौनो जोङो मैगंफोरखौ खमाव लुबैयोना जाय गायो बेसो मिथियो होननाय बायदि जाबाय आरोना दिनैसो मिथिबाय आंबो ओमफ्राय नै बेफोरखौ गायबाय दा आंबो दुगैखां लोबखांसो नुजाफैफिनलायबाय आरोना दुगैखां लोबखां ओमफ्राय आङो नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनो लुगैगासिनो मोनसे जिनिस दासो सफैदों जिनिसाहाय थारमाने मा बेखौ नायग्रोदो दे आं मा देखायनो नागिरदों नै बेनो बुस्थुआ आं एसे देखायनि र' पियर इन्दि आंथ' दाख्लै होनदोंमोन ना पियर इन्दिफोरखौ लानोथ' हाखाया ओंखायनो मिक्सखौ गानो होननानैहाय बे मिक्स नङा आरोना बे पियर इन्दि खिन्थु बे आंनि नङा बेखौ आङो दा सोरनो होगोन बेखौ नोंथांमोनाबो नुबाय थागोन ओमफ्राय नै बेखौ आं एसे गुवारै देखायग्रोनि दे एकदम आखाइजों लुनाय इन्दि बियो नै ओमफ्राय बेयावहाय नै गोजा ओमफ्राय गल्डेन कालारनि एरदों गाहायाव नै बेबायदि बेनो लास्ट पिस आरोना आरो गैलानो बिदिनो इन्दिखौथ' बांद्राय बुरजा दानो हाखाया जाहैबाय बिदि बांद्राय बुरजा दाया एसेल' दायो गांनै गांथामसो ओमफ्राय बेनो आरोना लास्ट पिसाहाय ओमफ्राय दा बेखौनो आङो दा सासे आगैनो हैगासिनो दङ दा नुलांबाय थागोन सोर लानो नागिरदों बेखौहाय नायबानो जाबाय आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्रायहाय नै र' आङो दाबो ओंखाम जायाखैना ओंखाम जाग्रोनानै लाग्रोसै ओमफ्राय बेनिफ्रायहाय रेडि जानोसै थांसै आङो बियो माने दानायबो सोंनायबो इन्दियानो जोब पियर ओइ आं लानाया सिगांनियाहाय मिक्सआहाय माने बैयो माइदि होग्रामोन नालाय खुन्दुंआहाय मोनसे ओमफ्रायहाय दानायासो इन्दिमोन ओमफ्राय बे हले फुरा इन्दि जोब जानायनि लाहार फाहार खालामसै नै बेयाव फुरा आइया संजोब्बाय संनाय खामानिखौहाय दिनै जोंहा बाबाजों आंजों गायनाय खामानिखौ मावबाय आरोना ओमफ्राय नै आइया बेफोर संनाय खामानिखौ फुलकबि आलु दाउ दा माने अमा जायाखै जोंहा लुगैबाय आङो जानो ओमफ्राय आंहा मा मोनदों बिबु ओमफ्राय बिबु मोनबा जि गोथाव मोनो आङो बिबुखौहाय थारमाने सिखारबाय सासे उन्दुदोंसोमोन मा जाखो मा
मा जाखो जेबो सुखि जानो जेबो सुखि जानोसै मा ना ना नालाय द' उन्दुदोंसोमोन ओरैबायदि दिगदार खालामबाय बेयो गोगोम बुजाबायबो गायनायावहाय दहाय ओरैबायदि बुजादों होमबाबो गिजा थांबाय थायो एदावहैबायसो थायो जा बुजाखाबाय आयै मा जाखो मा मबाइल नायसै दे औ उन्दुदोंसोमोन सिखारबावबाय माला दसेल' उन्दुखायो जै उन्दुखायाबाथाय बेना ओमफ्राय जागोननानै लानोसै आङो नै थोनसो जाबाय आं सानदोंमोन गारि गाखोनानै थांगोन नालाय दा एसे खंख्ला जानोसै होननानै सानदोंमोन आङो नै खिन्थु बेदरजों होफ्लांबायसो लाफ्लांबायसो जाजोबफ्लांबायसो औ ओमफ्राय गोदोहाय बिबुखौ हिन्जावफोरनो जाहोआमोन ना मानो जाहोआमोन सि दानायाव अबाय थांनो मा दखानाव नों मामिजों थांफायो थांफाला दे आबैजों थादे नोङो दे सना दे आं बैयाव थांनानै फैनि दे नों खाजा जानानै ओंखाम जानानै थादो दे खुन्दुं जयो होननानै जाहोआमोन ना गोदो बिबुखौहाय हिन्जावफोरनोहाय दा नै दाथ' सिबो दानो रोंला नालाय ओंखायनो जाजाबाय आरोना जानोसै ओंखारसै आंबो रेडि जाबाय ओमफ्राय खाथियावनो नै आबैबो थायो नालाय आबैबो आयु बाबा मोस्रोम हाबजोबबावबायसो नै जुलाफे हनै गोदै लादोंमोन आबैनो लांनो होननानैहाय दा बेयाव हाबैसै बेयावबो ओमफ्रायहाय नै जिनिसाबो लाबाय बेयावनो सोनानै र' लाग्रोनि आङो थाहैबाय सासे नै बाबाया ओंखारनानै थाहैबाय दोनलांहोनोसैलाय बाबाखौ हांसो मोनलायबाय ओंखाम जाखांनानै हंलाय मोनसैबो आबैमोननि न'आ दंना गैया जाखोथाय माथो खाजोबनायसो गैया नामा आमाय नै आबैया नै आयु खबर गैया दबर गैयानो ओइ खाथियाव फैदोंमोन बेहा गैया बाबुआ लाफायाखै बैयाव दख'ना होफैनोसो फैदोंमोनहाय ओमफ्रायहाय लोमजाबाय थायो नोङो जानो हायोबा मोजां बोरायबायना नै बिराद बोरायबाय ना नोंनि फंबाय बायदि नुबायथ' औ नङाबा जायोना नायनो नामा नायलाय खोमाया खम जाखो ना माखो खोनानाया खोमाया खम जाखो ना माखो खोनानाया खोनाया जाबाय ने बे दावराव रायलायबा खोनालासै रायलायबा खरा रायलायखाबाय आं नोंजों नै लोंदो मा ओंख्रि जाया दहाय मा ओंख्रि जाया दालि जहल मा एवनाय मा खुन्द्रि बेलाय मा जिनिस माबायदि खुन्द्रि होनखायो बिनानावा लांफैनाया ओरै खाथियाव ओंखा ए नै आगै नायदो दे अबेनि होनदों आगै औ नङा बे लांफैग्रायाहाय औ सेरफांगुरिनिसो दे नायदो बायदि इन्दिखौथ' ना औ गथाथ'नो जोंनावहाय बे लांफैग्राफ्राबो दङ ए बेसे गोजानथाय खाथियावखा ए हनै बाबा दंमोन दंनाया मानसिबो एसे गारदों नै ओमफ्राय उसुबिदा मोनसे जाना होलायबायना खोथाया मा होनो दख'नायाथ' लानानै थांबाय दा
लाबोग्राया लांफैग्राया माने मोदोम गिदिरनो ओमफ्राय दा एसे सुंदोब मोनदों नामा दा बेखायनो प्रब्लेम जादों आरो आंहाबो सोंहर रोङासै गावसोरबो सोंनो रोङासै बेसेबां गिदिर बेसेबां फिसा आं लांनायफोराथ' जा गिदिर गिदिर आरोना बै मिक्स इन्डियाबो ओमफ्राय मोनसे पिंक कालारनिबो लांदोंमोन आङो बिराद गिदिर गिदिरखा आरोना ओमफ्राय आंबो बे खोथाखौ सोंहर रोङासै बै माबाग्रानाव लाबोनायनाव ओमफ्राय बिसोरबो आंनाव सोंहर रोङासै बिसोर गोसोखांना होबाबो आंबो सोंहरनो हागौमोन बेसेबां गिदिरनो होननानैहाय दा बेनो जाबाय आरोना दा नेगासिनोसो जोङो नै बेसारा बाबायाबो नेगासिनो ओंखायनो थाब खिथाहरदो लायोबा लाया लायाबा लामारासै जारला जाबाय फैबा फैनानै दा नै दख'नाया बेखौ लाबोफिनबायसो मानसिया ओरैबायदि मोदोम गिदिरनो माबाखौलाय दख'नाखौलाय फसायदोंमोन बिराद फसायदोंमोन जाहैबाय लांनो होननानै फैखाथारदोंमोन आरो मानसियाहाय ओमफ्राय मानसिया उदैया गिदिरथार जाबाय आरोना 112 केजिनो बेखि जानला मोनला दख'नाया हामनाय नङा आरोना बिदियाहाय बिराद गिदिर नांगोन ओमफ्राय बेथ' जोंनो आरामसे हामो माने आरामसे देद्रायलायगोनसै आरोना ओमफ्राय बे एफा गिदिर उदैनो 112 केजिनो साननानै नायदो आरो बेसेबां गिदिर दख'ना नांगोन थ' गावसोरबो लायोबा लस जागोन नालाय आंबो सोंनो रोङासै गावसोरबो सोंहर रोङासै बेसेबां गिदिर ओरैनोथ' जोंनि माबानि थाखाय जेबो नङा गानजागोन 60-70 केजिबाबो एसे उदै गिदिरबाबो खिन्थु एफा 112 केजि उदैया हामनांगौआ खमल' जानाय नङा आरोना दख'नाफ्रा ओरैनो हामलाबायनाय नङा ओमफ्राय गावसोरबो बोरै लानो एफा दामनि बुस्थुखौहाय बेबायदि बेखायनो आङो लाबोफिनबाय नङाबालाय लागौमोन जाहैबाय आरो दा नै थांफिनसै जोंबो बेखिनियाव दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौहाय